Ereng-ereng di prasa exam dina thang perhubungan dicoba mari nay. Ereng-ereng di prasa student exam dina thang perhubungan dicoba mari nay. ABP hai. Bensi by perhubungan dicoba mari nay. Road by perhubungan dicoba mari nay. Biar botol by perhubungan dicoba mari nay. Cricket stamp by perhubungan dicoba mari nay. Cricket bat by perhubungan dicoba mari nay. Boleh fatur perhubungan dicoba mari nay. Office dilawat hangi perhubungan dicoba mari nay. Aku tidak tahu bhai perhubungan dicoba mari nay. Aku naib untuk hake perhubungan dicoba mari nay. Why police hai. Why police hai. Duit ini tangka ever samung fly jaga. Why police coba mari nay. Duit ini tangka ever samung fly jaga. Why police coba mari nay. Tahuk tay buhuk sungno okra sakrano jotono lamsogo tini norok Saiman khana mia je press meet khai saklari mani tia sebrok je o khwaitu Agartolani NS8 laharno kasolajak tini oro nukhana norok TSF ni student rok borok lahar kasolajak tamni hinke norok jotono Saimano tini laithanai শনিবার যে ডিডিএমসি ni Tibrasar college rok Tibrasar porinai rok DDMC ni college porinai Tibrasar rok no je namdari APB rok musuk tok pun no buti ke buka kono justice maya tini jate tini bai bose 4-5 din mi tongka takuro bukuro o justice mayang no kerongni phajingtei justice mayang no tini o lahar ka sunanangkha tamke chung saimano India democracy o democracy thangthaga angka aini udde kem khurei takuro bukurok rashtrapati pam phaitung pradhan mantri pam phaitung pheba tini sing mukha prashason failure tini 5-6 din jak already tinore jole rajak TSF rok no nugi mankhana phare ang kok sungnai kisamja thangai lahar ka sunanangkha tini जों दिनै आरो कायसानो सिनि रिजन तै लामा कासुमानि जों थांनाय 6 तारिख 1 मार्च 2024 सालमारियाव सिनि फाउंडेशन एग्जाम तंमानि 5th सेमिस्टार नि गाय 5th सेमिस्टार नि एग्जाम रिना हनै जेफ्रो दग्राम नायसनै तंगो आ जरावनो एबीपी नि किछु खरक नै आसमसा फायै सुजन पाल आर दीप्तनु दास मुंगै सिनि लिटन देब्रमा खरकसा सिनि 5th सेमिस्टार रोंसरङै तंगो बना आसमसा फायै कुनु रिजन गरै बना फायै फाचरमबै बिनि बख्रग बाइक से आक्रमण खायै बिनि बख्र फाटरिका बुयै गाय बना बुमानि नुगै लगिनो सुमित देब्रमा बना माना खायबो गाय आ सुमित देब्रमा बा लिटन देब्रमा नि लगी बुजाखा खरक नै बुमानि या गुला बरक मात गसारो तुइ फायका तुइ फायै बरक सावो बंनि दमखि बाखौ बाय निमांसा सिं तो मांसि नायसिन बरक तर आफ्रो एग्जाम हाफथाम के कमगै सिन बरक आफ्रो मातो तुइ फेमिनि या गुला निमांसानि बुखाक तुइ थांगै सुमित देब्रमा तै लिटन देब्रमा बरक बेन्डिस खावया कोय जों जेफ्रो एग्जाम पाइमानि या गुला हंगांगायनो जों प्रिन्सिपल बाय थांगै मालायखा प्रिन्सिपल साका सार सोंनो अमा हायके बुखिका ताबुक ताम खायनाय प्रिन्सिपल सावो कायसा रिटेनो सैरि देनाय गै जेफ्रो रिटेनो सै दंगो आ जरा खायना आ जे बुनाय खरकसा एग्जाम रिवै नखर फाइमा जरा हंगायनो सिनि यांनि को एकजन बरक दंगो बन संका नोंतामनि बागै बन बु नै बन संगै थाप्रा फुंसा सिरि द्रपो आ जरा खायना एबीपी नि बंनि आउ दिरेसो गोबां बरक दंगो आउ दिरेसो फायका ते कलेज दिरेसो बो दंगो आसमसा बैट क्रिकेट बैट स्टाम्प ते गोबां बियार बटल ब्रेन्ची याकुम ते लाथातुय सिन बरंनो अमा हायके बुखा जे अमा हायके पुन टक सै रंनो जेबाबे बोथारना पुरु जेबाबे बुआ वाक रंनो जेबाबे बुआ अमा हायके बखरको मांसि नाय सिन बरंनो गे छछवै बुखा रिपिर गै गै अमा सिमिया ते गोबां मासिन बरक खेदतै रग माखारका तुइ पारंगै गंग्राय तुइ पारंगै सुदु माखारका ऑफिस तिलाव थांगै सुदु सिन बरक स्टेशनो गारि कान नाय तम जारो सुदु बाइक बै थांगै
खरक तीनटा बाइक थांगै बरक सुदु अमरंग बुइखा तै गोबां मा कलेज फादार माने पाइना हनै दुकाना तंग तमार बरक अमरंग बो बरक कासु कासु हाइनो रिजन सारनो बुखा अमा हाके गै बुमानि यागोला जों सिनि जे इन्जुर पार्टी रंनो हॉस्पिटल तलांगै खय पुलिस एफआईआर खलायका ताव बाय 2 दिन काय तंगो ताव फानो आ एफआईआर नि सामुं खलायजा गया ताव सुगजरा फानो आ एफआईआर नि सामुं खलायजा गया अमनि बागैनो जों दिनि दिनि अम हाइके कासु नायनो नांखा जे लामा कासु फानो जों बगनि सासि सोंनायो बगनि जे आक्रमण खायने रंनो जे कलेज स्टूडेंट हंगाय बगनो ग्रेप्तार खायै जे आइन तो बाबे सास्टिंग थु तै कलेज नि तिखलाय रहर जाग नांथु तै कलेज परिया जे आउटद्रेस फाइ बु फाइने रंनो बो जों नायो बगनो आइन तो बाबे सास्टिंग थु तै आम सिमिया मिया जे बजांनाय रगनि पेरेंट्स रक कलेज थांगै निमां सानि बागै कक सालायनो थांमानि फेबा प्रिन्सिपल नि रूम बो हाबमा जरा हंगायनो बरक प्रिन्सिपल नि रूम बो सुदा हाबै एबिपि रक मिया सिनि गार्जियन रक सुदा बुना नायखा अमन तै सोंतिनि खादुयै अम हाइके लामा कासु लागे কয়টা फुंनि फुंनि 6টা नि सिमि कासु लायमिनि जों যতটুক পর্যন্ত তিনি আজ আক্রমণকারী রংনো রমেশাক जोंसिन मरामा रसागलाक आनि सिनि मुंगा अंका आनि मुंखा फंदेबमा 5th सेमिस्टार औ जों खनायमनखा बंनि बिसिंतै ताखकनि बिसिंतै नायदि मीमांसा खलायना थांमा फन्त जों खनायमनखा मीमांसा खलायना थांमा फन्त पेरेंट्स गार्जियन रक फेबा आरो फन्त गुंडागिरि खायजाका जों खनायमनखा बेले चायांखा जों नुगै मांखा महाय आइन केरंनि बिसिंतै फानोसे कुनु स्टेप ना हाजागिया इनके आं स्पुलाउन साकातिसा सानाय आइने उद्रे केबो करै राष्ट्रपति फांथुं प्रधानमंत्री फांथुं फेबा जों तिनि अर नुगै मांखा तिने पास होय दिनखा अलरेडी कुनु अर प्रशासन फेलुर कुनु जस्टिस मानजागिया ना हाजा स्टेप ना हाजागिया फेबा बंनि बिसिंतै थांमानि माने समाधान खायनानै थांमानि फेबा आरो बै फैगै रहरो ताखरो बुखरक वानसंनाय सिदे बर सौइका अलरेडी नुना आनि इंगन अलरेडी बर खलाय दङ ताखरो बुखरक ओ कलेज इंडिया डेमोक्रेसी ओ कलेज सामनि बिन बुफानि दाबो सानाखा गोबां सायमानो ताखरो बुखरक आ कलेज बिन बागै सिमि सोमजाक मायामो नायतंनि चया करे चिनो मामप्लिन बिसिंतै हामबाय